जे देरहानाया बिपिएफनि आखायावबो गैया आरो इउपिपिनि आखायावबो गैया। गुबुननि आखायावसो देरहानायनि पुलिसआ देरहाखानानै थानाय इएन एमसिएलए बिथांमोनानो सरकाराव थानायानो बैथिं थांगोन ना बैथिं थांगोन, बेजों थांगोन ना बैजों थांगोन, गोदाव सोराव दिनै जानानै दं। दिनै आं मालाबा सानो प्रमद बर'नि महर जेब्ला मिडियायाव हाग्रा महिलारिनि महर जेब्ला मिडियायाव नुयो, बिथांमोननि महर मुस्रिखौ नायनानै अननाय मोनसे फैयो। नंगौ, मानगोनां प्रमद बर' सार बिथां आरो मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथां सानैजों दिल्लीयाव जा खोथाफोर रायज्लायदोंमोन, बेफोर खोथाया दिनै फैयै फैयै इलेक्शननि समाव इलेक्शननि थाखाय केम्पिंआवहाय नांज्लायनायनि बा जुजिज्लायनायनि मोनसे टपिक जानायखौ जों दिनै नुनो मोनदों। अब्लाबो दिनै रायजोआ जेबो नार्भास जायाखै। फैबाय थानाय समाव रायजोआ आरोबाव बिनि थाखाय नाजानायखौ लाखिबावगोन आं दिनै सानदों। दिनै बिथांमोननि नांज्लायनाय आरो जुजिलायनायाव रायजोआ मा लाब जागोन बेखौ जों उननि समाव जों मिथिगोन। दिनै प्रमद बर' सार बिथां आरो हाग्रामा महिलारि सार बिथां सानैखौ खौसेथि जानांगौनि गोनांथि दं होननानै दिनै हाजार हाजार रायजो राजा, बर' रायजो राजाया बै सिमानिफ्राय बै सिमासिम खौसे जानांगौनि गोनांथि दं होननानै इम्परटेन्स होनायनि खोथायाव मा जानो हागौ, बेसेबां गिदिर ओंथि थानो हागौ बेवहाय। जानो हागौ रायजोआ दिनै थारैनो मोनसे अलखद समाव गोग्लैनानै दङ। बिसोरमोन सानैया खौसे जानायाव जुदि दिनै रायजोआ जुदि लाब दङब्ला, खामानि मावलांनायाव जुदि जोंहा मोनसे जौगानाय फैयोब्ला, बेखौनो रायजोआ दिनै मानिगोन होननानै आं दिनै सानदों। दिनै प्रमद बर' सार बिथां, हाग्रामा महिलारि सार बिथां सानैया मानिबा थाखाय, पार्सनेलिनि थाखाय लाजिनाय आरो गिनायजों बिथांमोना थाखुमानोबो हागौ। नाथाय जों रायजो राजाया दिनै बिथांमोन सानैखौ नागिरनानैब्लाबो, बिथांमोननियाव थांनानैब्लाबो जुदि जोङो बिथांमोनखौ खौसे खालामनायनि लामाखौ जोङो लायोब्ला निश्चय जाफुंगोन। बिथांमोन सानैखौ खौसे जानायाव रायजो राजाया दिनै लुबैदोंब्ला आरो बिथांमोन सानै मानसिनि व्यक्तिनि आखायावनो दिनै जोंनि जाथिनि थैनाय थांनायनि मोनसे सिकिउरिटिया दङब्ला जों बेखौ मावलांनांगोन रायजो राजाफोर। आंनि बुंनाय, आंनि सोंखारिनायफ्राव नोंथांमोननि गोसोआव जुदि माबाफोर गोरोन्थिफोर जायोब्ला नोंथांमोना बुं आरो आंखौ निमाहा खालाम। बेनो आङो नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय। थोंजोङै आङो इलेक्शननि सोमोन्दै बिब्दि बुंनो सानाखै। सोरनो होनांगौ, सोरनो होनाङा, सोरखौ देरहाहोनांगौ, सोरखौ देरहाहोनाङा बेखौ बुंनो सानाखै। नाथाय बेखौ बुंथारगोन जे देरहानाया बिपिएफनि आखायावबो गैया आरो इउपिपिनि आखायावबो गैया। गुबुननि आखायावसो देरहानायनि पुलिसआ दङ। बैसोर बुंब्लासो बिपिएफ नयतो इउपिपिएलआ देरहागोन। खोथाखौ बुजिनो थान जागोन हादोराव रायजोआ। जोंनि जायगायावनो जोंनो दिनै देरहानायनि पुलिसखौ जोंनो जुदि खालामनो हायाब्ला जों सोर? दिनै आरो देरहानानै मा मावगोन? सानैनिला बिपिएफआनो देरहाबाय। देरहानानै थांनाय केन्डिडेटआ मा मावगोन? फाउन्डेसनाथ' दिनै मोजां नङा। दा इउपिपिएलनि केन्डिडेट बिथाङानो देरहाबाय। देरहानानै मा मावहैगोन? फाउन्डेसनाथ' मोजां नङा। देरहाखानानै थानाय इएन एमसिएलए बिथांमोनानो सरकाराव थानायानो बैथिं थांगोन ना बैथिं थांगोन, बेजों थांगोन ना बैजों थांगोन, गोदाव सोराव दिनै जानानै दङ। खामानि मावनायनि जेबो परिबेस गैया। दिनै रायजोनोथ' बुंलांगोन गासैबो। नोंथांमोननि अभाब अभिजुग, नोंथांमोननि लामा सामा दालां, नोंथांमोननि गासैबो प्रब्लेमखौ आङो देरहानायनि उनाव सल्भ खालामगोन। नाथाय जेब्ला नों देरहाखांगोन, मावनायनि कुनु सुजुग नों मोननाय नङा।
बिनिखायनो गोसोन खुसियै मावनो हानाय समा माब्ला फैगोन आं दिनै बेखौसो बुंगोन। दिनै हाग्रामा महिलारि बिथाङानो होन, प्रमद बर' बिथाङानो होन, बा बबेबा एंगेलनि अराजनितिक लिडारफ्रानो होन, जेसेबांखि गिदिर गिदिर खोथा बुङा मानो जेबो खामानियाव गैया। दिनैनि दिनाव जेबो खामानियाव फैया। दिनै आं मालाबा सानो प्रमद बर'नि महर जेब्ला मिडियायाव नुयो, हाग्रामा महिलारिनि महर जेब्ला मिडियायाव नुयो, बिथांमोननि महर मुस्रिखौ नायनानैनो अननाय मोनसे फैयो। बिथांमोना माब्ला मोनसे जानो हागोन आं बेखौसो सानो।